जोंनि बर' हारिखौ बियो गाज्रि मुं सुनानै होदों। बर' हारिया अख्रानो गाज्रिनो आखल लाजायैनो हिन्जावफोरखौ ओंखाम जाहोनो रोङानो बर' हौवाफ्रा। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आंनि बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय आङो नोंथांमोननो मोनसे रियेल काहिनी खिन्थागोन। नोंथांमोना बे भिडिअखौहाय जोबजासिम नायलांगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय। दा गिबियावनो आङो नोंथांमोननो खिन्थाहरग्रोनो सानो फैगौ सानदेआव आङो चेन्नाइ थांगासिनो दङ। चेन्नाइ नोंथांमोनाथ' दा मिथिगौ माइसुर टु चेन्नाइ मोनसे इन्डियायाव ट्रेन गोदान लन्च जादों। बुलेट ट्रेन ना मा नाम होनो आंथ' नामखौ मिथिथ'ला, नायनांगोनसो नामखौहाय। दा बे ट्रेनखौहाय जोङो एक्सप्लर खालामनो नागिरदों। बे ट्रेनाव गाखोनानैहाय माबायदि फिलिं मोनो माबायदि बैफोरखौहाय नोंथांमोननो देखायजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाब्लानो जाबाय, नोंथांमोना नुनो मोनगोन। बे ट्रेनखौ एक्सप्लर खालामनो थाखाय टिकेटखौ आं दानाखै दे, आंनि लोगोआसो दाननानै होदों। दा बिथाङा केरेलायाव थायो, दा केरेलानिफ्राय फैगोन बिथाङा माइसुराव, ओमफ्राय माइसुरनिफ्राय सानैजों गाखोगोन चेन्नाइसिम। दा चेन्नाइआव सोरबाफोर लोगो मोनोब्ला चेन्नाइआवहाय थाथ'नाय जागोन साननैसो, ओमफ्राय जुदि लोगो मोना फिन फैफिननाय जागोन रिटार्न टिकेट दाननानै। दा जोङो बे ट्रेनखौ एक्सप्लर खालामनो थाखाय बे टिकेटखौ लानाय जादों आरो टिकेटआ सासेयाव 1400 लादों। दानिया फैदो रियेल काहिनियावहाय। आङो दाख्लैबो नोंथांमोनखौ बुंदोंना जोंनि माखासे बर' आइजोफ्रानो जोंनि हारिखौ फोजोबस्रांगोन होननानैहाय। दा थिग बेबायदिनो मोनसे काहिनी ओंखारबोबावदों आंनि सिगाङावहाय। दा आं दिनैहाय नाम मेनसन खालामनाय नङा, गामि मेनसन खालामनाय नङा। दिनैहाय आं जास्ट बे काहिनीखौल' नोंथांमोननो खोन्थागोन आरो मेनसन खालामनांगौ गोनां जायोब्ला इयुनावहाय मेनसन खालामगोन। बे हिन्जावनि भिडिअखौहाय आङो सिगांबो खालामखांबाय, बोसोरसे सिगां। ओमफ्राय दाबो फिन बे काहिनियावनो दङ आरो काहिनिया जादों हौवा हिन्जावनि काहिनी। असे हौवा हिन्जाव, फिसा हिन्जाव उन्दैसा दङ। ओमफ्राय बोसोरसे सिगां आं भिडिअ खालामदों नालाय, बे भिडिअ खालामनायनि गेजेरजोंहाय बोसोरसे बायदि बियो खारखोमानानै थानानैहाय दा 9 मासनि सिगां माने फिसायखौहाय बियो लेंना लाबोदों जाहैदों बिदेशआवहाय। माने सानैजों खामायनोसै, नोंबो खामायदो आंबो खामायदो, सानैजों खामायनोसै होननानैहाय फिसायखौ लेंना लाबोदों बे हिन्जावा। ओमफ्राय दा फिसाया बेंगलराव थायोमोन, ओमफ्राय हिन्जावा मुम्बाइआव थायो, मुम्बाइ सिटियावहाय रुवाथि थायो बेक्ति मालिकफोरनावहाय। ओमफ्राय दा ओरैबायदि काहिनी जाबाय, माने फिसाया फन हरो, फन रायलाया, गुबुन हौवाजों रायलायो, गुबुन हौवाजों भिडिअ कलिंआव सोलेर देखायलायो। आंनाव प्रुफबो दङ, माने गोबां आंनो फोरमायजोब्बाय फिसायानो। माने प्रुफखौबो हरबाय आङोहाय, माबायदि मानसिफोरनोहाय गावनि सोलेरखौ भिडिअ कलिंफ्राव देखायहरो नै बेफोरखौबो आंनो हरनानै दंजोबो, नाथाय नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा। बिनि थाखाय आङो दा मानसिनि फट'खौबो देखायनाय नङा, जास्ट बुंगोनल', आङो नामबो लानाय जानाय नङा। फिसाया बेंगलराव थायो, ओमफ्राय फिसाया कल खालामो, फिसायजों रायलाया, गुबुन हौवाजों रायलायो बिदि आरो। ओमफ्राय दा गावसोर खोथा मोनसे गोरोबलायनानै फिसायखौहाय मुम्बाइआव लिंहरबाय। फिसाया मुम्बाइआवहाय मोनसे कम्पानियाव मावहैबाय। मोनसे कम्पानियाव मावहैनानै फिसाया कल खालामो हिन्जावखौ, ओमफ्राय दाना हिन्जावा रायलाया, मेसेज हरो हिन्जावखौ, हिन्जावाबो नायनानैल' सिरि थायो, रिप्लाइ खालामा, नै बेफोरबायदि आरो। ओमफ्राय दाने मालिकनो ओरैबायदि एरनानै होबाय जाहैदों, मालिक हौवानोहाय एरनानै होबाय आरोखि फिसायखौहाय, आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो बे हौवाया होननानैहाय फिसायखौ उल्था एरना होबाय। ओमफ्राय दा मालिकआ बिनि फिसायखौहाय एफआइआर होनानै दङ आरो केस होनानै दङ। दा गावनि असे फिसायखौनो गावनि हिन्जावानो एफआइआर होहोबाय मालिकनो एरना होनानैहाय, अब्ला बियो माबायदि आखुनि हिन्जाव जाथावगौ नोंथांमोना साननानै नाय। जोङो हिन्जावफोरखौबा रायनाय जायो, माने बांसिनै गोरोन्थिया माखासे हिन्जावफोरनावल' नुजाबोबाय थानायखाय बांसिन हिन्जावफोरखौल' थाङै थुङै हिन्जावफोरखौल' नै बेफोरबायदि रायनाय जायो आरो बुंनाय जायो। ओमफ्राय दा मा गोसोजों मा गोसो लानानैहाय फिसायखौ बियो कमप्लेन होनानैहाय एफआइआर होनो हाखो? बियो माहाजोनाव थाहैनाय समावबो हाबा जायाखै होननानैहाय बुंना लादोंनो। ओमफ्राय हाबा जायाखै होननायखाय दा मालिकनिबो माहाजोन हौवानिबो हिन्जावा न'आव थाखायानो, फिसा उन्दै दङ, बे फिसा उन्दैखौ नायो बेफोरबायदि आरो। ओमफ्राय दा बिनि आखल आखुखौ नायोब्लाथ' माने फिसाया बेखौहाय एसे गाज्रि सन्देह खालामदों आरो माहाजोनजोंहाय। आंनि सिगाङाव फोरमायनाय बिदिब्ला माने माहाजोनजोंहाय माने आथोन गेलेनाय सोमोन्दो दङ, बिनिखायनो आंनि हिन्जावखौ हगारहराखै नै बेफोरबायदि सन्देह दं आरो फिसायनावहाय दायो। दा फिसायाजोंबो रायलाया नालाय मोजाङानो, माहाजोननोसो उल्था एरना होरो, ओमफ्राय कमप्लेन होहोबाय, एफआइआर होहोबाय। ओमफ्राय दा फानबिल थानायावहाय पुलिसा बेखौ लिंहरगासिनो दङ जाहैदों। फिसाया दा बिदि केस होजानानैहाय ओरैबायदि हामफ्ला थिमफ्ला जानानै दङ, मोनला हिन्जावखौ लांफाफिनसिगौ न'आवहाय। ओरै मालिकआबो हगारहरा। मैया फन खालामबावनायावहाय माहाजोन हिन्जाव दंफैयोमोन, बे माहाजोन हिन्जावा
ओरैबायदि रायहरबाय जोंनि बर' हारिखौनो बर' हारिया मोजां नङा, बर' हारिया बुजिनो रोङा, नैफोरबायदि रायहरदों जाहैदों हिनजावा। ओमफ्राय बे माने बिनि हिनजावानो बे माहाजोन हिनजावनो बिदि खिन्थानानै होदों आरोखि। ओमफ्राय माहाजोन हिनजावा रायहरदों आरोखि, जोंनि हारिखौनो रायदों। ओंखायनो कल रेकर्ड दंना गैया होनना सोंदोंमोन आं, बेखौ बिसोर खालामना लानो रोङा। बिल्डिं नाम्बार सोंबाय, बिल्डिं नाम्बारखौबो खिन्थानो रोङा, बिल्डिंल' खेबना हरनो रोङो। फ्ल'र नाम्बार सोंबाय, बिसिबां फ्ल'राव थायो बेखौबो सोंबाय, बेखौबो खिन्थानो रोङा। जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां बे जाथाया। माने जोंनि हारिनि हिनजावफ्रानो जोंनि हारिखौ गुबुन रायजोआव थांनानै बदनाम खालामगासिनो दङ। होमब्ला बेखौ मा खालामथावथाव रायजो राजाफ्रानो सानदो। जोंनि बर' हारिखौ गुबुन रायजोआव थांनानै गुबुन जाथिना फोस्रावनो नालागे गाज्रि मुंसो सुनानै होगासिनो दङ माखासे हिनजावफ्रा। नोंथांमोना गोसोआव लाखि, नोंथांमोना बिनि थाखाय मा सानो आं मिथिया, नाथाय आंनि साननायाव बे जोबोद गोरोन्थि आरो जोबोद गाज्रि आखुनि मानसि बे गावनि हारिखौ बदनाम खालामनो नाजानाया। माने बिसोरो जोंनि बर' हारिखौहाय फोजोबस्रांनोसो नाजादों, फेहेरनो नालागे फोजोबस्रांनोसो नाजादों। बिसिनि हौवा हिनजावनि बाथ्राखौथ' दोनबाव, नाथाय बे हारिनि खोथा हाबनायाव खिन्थु रावबो थानो हानाय नङा, नोंबो थानो हानाय नङा, आंबो थानो हानाय नङा, जुदि सोरजोंबा बेफोरबायदि बुंजायोब्ला। आंथ' बेफोरबायदि बुंग्रा मानसिखौहाय डाइरेक्टलि एक्सन लानांगौ, बुद्रुनानै लायनांगौ आंनिब्ला डाइरेक्टलि। जोङो सानो गावनि हारिखौ गुबुन रायजोआव फोस्रावगोन, फोसाबगोन, मिथिहोगोन, नाथाय जोंनि माखासे हिनजावफ्रा मा खालामदों, गुबुन रायजोआव रुवाथि थाहैनानैहाय जोंनि हारिनि मुंखौ गुबुननि खोमायाव गाज्रि सुनानै होगासिनो दङ। बिराद साननो गोनां। बेखायनो आङो बुङो, जोंनि बर' हिनजावफ्रानो जोंनि हारिखौ फोजोबस्रांगोन। आरो दाथ' गोबां न'खर गोदाव सोराव जानाय नुगासिनो दङ, नुफ्लेबाय थायो। मा बुंबावनो जोंनि हारिखौ, मा जालांजोबखो, मा हाबजोबखो, जों बर' हारिनि माखासे हिनजावफोरनि गोसोआव मा बोरखांनाय फैजोबखो। हाबायाथ' लायो समायखेरा लालायनानैहाय, गिदिर गिदिर समायखेरा लानानै हाबा जाखांनायनि उनाव मास मोननै बा मास मोनथाम बा बोसोरसे बा बोसोरनै बा बोसोरथाम संसार जाबाय। बिनि उनावहाय रं नाम्बार, गोदान फिसाय नांसिगौ, नैफोरबायदि अनेक जागासिनो दं। आरो सोरखौथो मा बुंबावनो, बुंनो थाङोब्ला नोंथांनावबो नांगोन, आंनावबो नांगोन, आरो सोरखौ मा बुंबावनो। खालि बिदिल' नुसै। दिल्लीयावसो बेफोरबायदि जाबाय थानायखौहाय आङो खोनानो मोनोमोन, नुनो मोनोमोन, नाथाय दिनै जोंनि हारियावबो बे बेमारा हाबबाय। बे बेमारा बबेनिफ्राय फैखो, जोंनि बर' हारियाव बे बेमारा बबेनिफ्राय फैखो, लामा नागिरब्लाबो रोदा संब्लाबो नुहुरासै। रायजो राजा नोंथांमोन, बिराद दुखुनांथाव बाथ्रा। जायखिया आङो गोलाव बाथ्रा बुंला, बे हिनजावा नोंथांमोना निउसाव ओंखारनाय नुयोब्ला सिनायगोन, ओंखारगोन बियो लासैनो निउसाव फैगोन, नोंथांमोना सिनायगोन। ओरैबायदि जोंनि बर' हारिखौ बियो गाज्रि मुं सुनानै होदों। बर' हारिया अख्रानो, गाज्रिनो, आखल लाजायैनो, हिनजावफोरखौ ओंखाम जाहोनो रोङानो बर' हौवाफ्रा, नैफोरबायदि ओरैबायदि गाज्रि मुं सुनानै होदों। बेनिखायनो आं बे भिडिअखौहाय दिनैहाय नाम लाया माथिन बानायनाय जाबाय। बेहा फिसा हिनजावसा सासे दङ, उन्दैसा, बेखौ जेबो अननाय गैया, आरो फिसाय दं, न'खराव गारि गंसे दं, न'आवनो सालायनानै आरामसे न'खर खुंनो हायो बे गारि गंसेखौनो सालायनानै। नाथाय बिदेशआव फैनानै बेफोरबायदि हारिनि मुं सुयै रायहोनायनि मा गोनांथि दङ। मैया आंनो फन खालामनानै खोन्थाहरनायजों लोगोसे आं ओरैबायदि रागा जोंदों, एक्सपर्ट खालामनो गोसो जादों आं, रागायानो। ओमफ्राय दिनै आं खालामथ'नाय नंला। आं बेफोरबायदि गुबुन रायजोआव थांनानै मालायनि हारिनि खोमायाव गावनि हारिखौ गाज्रि राव सुना होनाय बैफोरबायदि मानसिखौहाय नेनानै थाजाया। बैफोरबायदि मानसिखौ गोख्रोङै एक्सन लानानै शिक्षा होनांगौ, साजा होनांगौ, अब्लासो भट मोनगोन, अब्लासो बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थागोन। आङो साइड बे काहिनिखौल' नोंथांमोननो खिन्थालांबाय, माब्रै जादों माब्रै जायाखै। नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट बक्सआवहाय जानायनो दाबाव। आरो नोंथाङा बे भिडिअखौ हामजानाय मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो, जै बर' हारिनि।